बड'लेण्ड इउनिभार्सिटि स्टुडेन्टस इउनियननि बिसायख'थिया दिनै जोबनानै थांबाय। बिसायख'थियाव गाहायै एबसुआ मदद खालामनाय टीम प्रस्पेरिटी आरो बिसुआ मदद खालामनाय टीम डायनामिकनि मोननै हानजाया मैखोमै बाहागो लादोंमोन। नंगौ, बे समाव राइजिं बड'लेण्ड स्टुडिय'निफ्राय नोंथांमोननो बड'लेण्ड इउनिभार्सिटि मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। बिसायख'थियाव गाहायै मोननै हानजाया सापर्ट खालामनाय, थामहिनबा एबसु आरो बिसुआ सापर्ट खालामनाय टीमनिफ्राय सोर साबैसे बिजाथिया देरहासार जानो हाखो? मख'जाथावदि बड'लेण्ड इउनिभार्सिटि स्टुडेन्टस इउनियननि गासै मोन 12 मासिफोरनि मादाव सा 25 बिजाथिफोरा बिसायख'थियाव बाहागो लादोंमोन। बेनिनो टीम प्रस्पेरिटीनिफ्राय मोन 8 मासियाव आरो टीम डायनामिक थामहिनबा बिसुआ मदद खालामनाय टीम डायनामिकनिफ्राय मोन 3 मासियाव देरहासार जानो हादों। बेराफारसे मोनसे मासियाव उदां बिजाथि महरै देरहासार जानो हायो। टीम डायनामिकनिफ्राय क्रिस्टिना मुसाहारिया प्रेसिडेन्टनि मासियाव देरहासार जानो हायो। बेराफारसे जेनेरेल सेक्रेटारिनि मासियाव टीम प्रस्पेरिटीनि नेरसोन नार्जारिया देरहासार जानो हायो। बे समाव एबसुआ मदद खालामनाय टीम प्रस्पेरिटीनिफ्राय साबैसे बिजाथिफोरा थामहिनबा बबे बिबानाव बिथांमोना देरहासार जानो हायाखै बिनि फारिलाइखौ बे समाव आं फरायथिनो नागिरदों। भाइस प्रेसिडेन्टआव ज्योति राज ब्रह्म, जेनेरेल सेक्रेटारियाव नेरसोन नार्जारि, एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारियाव पान्थ मुसाहारि, माइनर गेम्सआव सिफुं बसुमतारि, कालचारेल सेक्रेटारियाव थुलुंगा बर', बयज कमन रुम सुजुमा गयारि, डिबेट एन्ड सिम्पोजियामाव दिगन्त अधिकारी, लिटारेरि सेक्रेटारियाव सानसुला बर'। बेराफारसेथिं बिसुआ मदद खालामनाय टीम डायनामिकनिफ्राय प्रेसिडेन्टआव क्रिस्टिना मुसाहारि, गार्ल्स कमन रुमाव मिताली बर्मन, ससियेल सार्भिसआव ज्योति नार्जारि। मेजर गेम्सआव उदां बिजाथि महरै नब कुमार बसुमतारिया देरहासार जानो हायो। गिबियावनो आंनि मुङा क्राइट्रिना मुसाहारि आरो आङो जे बुसु इलेक्सन इउनिभारसिटियाव जादोंमोन बेनि थाखाय प्रेसिडेन्ट पस्टआव गसंदोंमोन आरो बे पस्टआवनो आङो देरहासारखौ मोननो हादों। थेंक इउ। दिनै गासै जोङो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा दैदेननानै 12 बिजाथि फसंदोंमोन, नाथाय सासे बिजाथिया जोंना रिजेक्टेड लिस्टआव फैदों। गासै 11 बिजाथिनि गेजेराव जोंनि होनायनि गेजेराव गासै 8टा बिजाथिफोरा जोंना देरहासार जानो हाबाय। नो डाउट प्रेसिडेन्ट पस्टखौ जों जेनदों, होमबाबो जोंहा बेयाव गोजोननाय दङ। जोंहा बिपिनिफ्राय लानानै जेनेरेल सेक्रेटारि, माइनर गेम सेक्रेटारि, लिटारेरि सेक्रेटारि, ओमफ्राय एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि आरो बयज कमन रुम बे सेक्रेटारिखौ जों देरहाजोबनो हाबाय। साफ्रोमबो जोंनि फरायसा लोगो बिथांमोनखौ आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साबायखर बावो आरो फैबाय थानाय समाव बिथांमोननि हेफाजाबजों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि जौगानायनि थाखाय जोङो बुसु मेम्बार्सफोरनि हेफाजाबै जौगानायनि थाखाय जों खामानि मावलांगोन। जोंहा बेखौ गोबां मिजिं दङ। दिनै मुलुगसोलोंसालियाव गोबां खामानि मावनांगौ दङ, जायफोर माने फिसा बेसिक्स निड्स जोंनि फरायसाफोरनि थाखाय। दा बेखायनो जोङो गोख्रोङै नाजादोंमोन बिथांमोनखौ देरहासार जानायनि थाखाय। दा जोङो देरहानो हाबाय। आङो गासैबो जोंखौ हेफाजाब होगिरि आफादफोरनिसिम आङो साबायखर बावबाय आरो खेबसेयैनो साफ्रोमबो फरायसा जोंनि लोगो बिथांमोननिसिमबो आङो साबायखर बावनानै फोजोबबाय। মই আজি বিৰাট হেপী হৈছোঁ। মই বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিৰ বুসু ইলেকশ্যন জিকি আৰু মোৰ পোষ্টটো হ'ল গাৰ্লছ কমন ৰুম ছেক্ৰেটাৰী। মোৰ বিৰাট ভাল লাগিছে। মোৰ টিম ডাইনামিকৰ প্ৰেচিডেণ্ট জিকিছে, ছ'চিয়েল ছাৰ্ভিচৰ ছেক্ৰেটাৰী জিকিছে। হয়, মই বিৰাট হেপী। থেংক ইউ ছ' মাছ। মিতালী বৰ্মন।